जिराय। माबोरै दं अरगें? आंनियालाय मोजाङानो। बुहुमनि मानसिफोरनि होंगो दोंगोनि गेजेराव बिसोरजों गोरोबफानानै माबा मोनसे थांखि लानानै आंबो थांनानै दं। नोंबोथ' मिथिखायो जोंबायदि गोरिब सुबुंनि सुखुखौ सोरबा धोनिफोराबो सेख'नानै लांनो हायो। अरगें, रां रुफा धोन दौलतजों गोसोनि गोजोननायखौथ' मोननो हायो, नाथाय थार अननायखौ माब्लाबाबो मोननो हाया आरो मोननायबो नङा। बेफोर रावफोरखौ खन्थायावसो मोजां खोनायो जोमै, नाथाय मोगथां जिउआव रां रुफा गैयाब्ला जेबो सिनायथि गैया। दिनै रां रुफा गैयिनि थाखायनो आं आस'खान्दा। नंगौ अरगें, नों बुंनाय बाथ्रायाबो थार। नाथाय रां रुफानि उन उन खारफानानै गावनि आंगोनो सम होनो हायाब्ला बे रां रुफानि जेबो बेसेन गैया। दिनै एसेबां रां रुफा थासेयावबो आंनि गोसोआ माबा गोमानाय मोनो। रां रुफा धोन दौलत थाना मा जानो? बिसिजों बोथिसे ओंखामखौनो जाजाबनो सम मोनाब्ला। नाथाय रां रुफा गैयिनि थाखायनो आं आंनि आंगोनिबो आंगोखौ खोमानानै लानांदों। जेब्लानिफ्राय नों आंनि जिउनिफ्राय गोजान जालांदों, बै समनिफ्रायनो जों सानैनि गारबोनाय समफोरा आंखौ अराय गोजोन गैयै खालामबोदों। नोंदि आंखौ बेबायदि गारनानै थांगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन जोमै। मोजां मोननायनि जोबथाया हाबा जायाबो जानो हागौ अरगें, नाथाय मोजां मोननायनि अनगायै हाबाया आद्रा। बेखौ आंबो बुजिगौ। गोबां सुबुंफोरा बुङो मोजां मोनलायनाया शिव आरो पार्बतीनि बायदि जानांगौ, कृष्ण आरो राधानि बायदि नङा। नाथाय राधा कृष्णनि बांसिन दुखुखौ शिव आरो पार्बतीयासो सहायनांदोंमोन। एफाग्राब गोरलैथ' नङा गौरी जानाया, सासेनि थाखायनो गले गले जोनोम लानाया। मोजां मोनलायनायाव दुखुथ' मोनखागोन। हाबा जानायानो गुबै आखुमोनब्ला मानोथो आरो रामसिताया खुसियै रायजो जानो हायासै? दुखु मोननायखौ गिनानै जाय मानसिफोरा सोरनिबा मोजां मोननायखौ नंखाय बुंगोन, बिसोर बुजिनाय नङा अरगें। मोजां मोननाया मा जिराद? जोमै,